ơi अन्थाइआ माबायदि नैबे नांनाया टेबोल थांलायबावनाय नै अन्थाइजों अन्थाइ नांथाबनानै थानाया 19थामोन बे अन्थाइआ 19थामोन देख्रेबाय गैला नै बेल'सै मानसिनाव माबायदि बेमार जायो आयो माबायदि अन्थाइ गुबै बायदि लोगोफोर नै हेलो गाइस खुलुमबाय आंनि मंजुलि ब्रह्म यूट्यूब चेनेलाव नोंथांमोनखौ फिन खनसेबाव बरायहरनाय थाबावबाय आसा खालामो नोंथांमोना मोजाङैनो दं आंबो मोजाङैनो दंथ'यो दा बर्थमान मोजाङानो जाथ'बाय होनजाबाय आङो दिनैहाय माबायाव थांगोन चेकआपआवहाय माने थांनानै फैखांबाय आरो चेकआप दंमोन दिनैजोंहाय आंना अपारेशन जानाया 12 दिन जाबाय मानोना सिलाइ खुलिनो थाखाय थांदों दाखालि थांखांबाय माखासे खुलिखांबाय दाखालि 6टा खुलिखांबाय दिनैहाय 6टा दंबावो आरो दा बेखौनो आङो नोंगुमैखौ लानानै दिनैहाय चेकआपआव थांनो नागिरदों MRM हस्पिटालाव मानोना आं जाय डाक्टारजों आङो अपारेशन जादोंमोन बा सार्जारि खालामजादोंमोन बे सार्जारि डाक्टारा जोंना गसाइगावनो फैयो MRM हस्पिटालावहाय सुनिबार रबिबारावहाय दाखालि सुनिबार खालि फैदोंमोन बिनिखायनो आङो बे सारनि नामा जाहैबाय दिगेन्थ बर' सारा जाहैबाय दाखालि फैदोंमोन सुनिबार ना रबिबार खालि बेयावनो आं चेकआप थांबाय क'क्राझार थांबाय थालासै जोंनिया गोजान जायोना 1.5 घन्टानि लामा टाइम नांगौ आरो 1.5 घन्टा टाइम नांगौ 60 किल'मिटार आरो बे उदै गिजिखौ लानानैलाय बोरै गारि गाखोलांबाय थानो ना लामायाबो उदाया नालाय बेनिखायनो आङो गसाइगाव फैनायावनो नायजाखाबाय आरो दाखालि ओमफ्राय सारा होनदों दा मोजाङैनो हामबाय सिन्था खालामनाङा रानबाय लासैनो हामगोन बेबायदि होनदों आरो ओमफ्राय जानाय लोंनायखौ बासिनानै जानाङा गासिबो जाजोब हानाय मानि आरो जानायफोरखौ मोजां जा नोंहा उन्दै दं मानोना उन्दैयाबो मोनजानांगोन बिमा जाबासो उन्दैयाबो मोनजायो नालाय स' फाइनालि आं दा मोजाङाव फैहांबाय एसे दिनैहाय दाख्लि 6टा सिलाइखौ खुलिना हरबाय सारा ओमफ्राय दिनैहाय 6टा खुलिजोबनानै आं गोसोखौ बिराद मोजां मोनदों आरो रानदों गाराया रानबाय एसे मोजाङावनो हामबाय ओमफ्राय बेन्डेज खाना हरफिनबाय होनबाबो ओमफ्राय दा होनबाबो आङो गिनानैहाय अबेबा ओंख्रिखौ जायाखै आरो जेने दै गोनां ओंख्रिफोरखौ जाला आरोखि आरो हा सिङाव थांनाय जेनै थादुन आलु बेफोरखौ जाला थागान्दा बेफोरखौ जेखौ जाबा मोनथावखौ आरो सारा होनदों गोखै जा दानियालायनो गोखै जाबासो मामायो मा होनो रानो गारायफोराहाय ओंखायनो गोखै जानोसै होनहरदों आरो गोखै जानोसै फाइनालि लोगोफोर नोंसिनि अननायाव आरो भगबाननि अननायाव दिनै आं एसे मोजाङाव फैबाय होमब्लाबो गोसोआव गिखांनाय फैयो आरोना बेखौ जाबा मा जागोन मा खालामबा मा जागोन गिनाय फैयो आं बारा गोबाव जोरनाय नंला नामा बेबायदि साननाय फैयो आरो गोसोआव ना खननै अपारेशन जानाय मास मोनथामनि गेजेरावनो जेनेब्ला नों दाख्लि 3 मास थानानै दैसानि अपारेशन जाबाय आरो 3 मास थानानै नै माबा जाबावबाय आरोना अन्थाइनि गल ब्लाडारखौनो गारथारनाय जाहैबाय आंनिखौ दाथ' आं गल ब्लाडार गैला लोगोफोर आंना गल ब्लाडार गैयैसो जाबाय आङो गल ब्लाडार गैयैया माबायदि थांनानै थायो नोंथांमोना नायलांबाय थादो होनबा स' आंनि भिडिअखौ नोंथांमोना जोबजासे नायलांगोन होननानै आसा थाबाय नायलांबाय थादो होमबालाय आंनि भिडिअखौ आरो चेनेलाव गोदानबा लाइक शेयार साबस्क्राइब खालामना होदो जाहाथे आंबो मोजाङै मोजां गोसोआव थुलुंगानाय मोनो भिडिअ लाबानो स' नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनोबा नायलांबाय थादो हेलो गाइस आंनि मुङा जाहैबाय दैसा ब्रह्म मामिनि चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो गुरब्ला गुरथाब बरायनो होननाय थाबाय नोंथांमोनखौ मामिनि भिडिअखौ नायनो थाखाय आं बयखौबो खावलायहरनाय थाबाय आं खोनानो मोनदों नोंसोर होनलाय मामिनि भिडिअखौ नाया सोर नाया खोन्था आंनो सोर नाया जोबोद रागा जोंखाबाय आं खोनानानै मामिनि भिडिअखौ मानो नाया नोंसोर जाय मामिनि भिडिअखौ नाया बिसोरखौ आं आथिं देखाय हरजोबगोन नै आंनि आथिङा नाय जाय मामिनि भिडिअखौ नाया आंनि हान्थुखौ नाय
आंनि आथिंखौ नाय मामिनि भिडिअखौ नायथार बयबो नाय आथिं खबजोबो आङो आथिं फारनैखौ खबजोबनानै बुङो मामिनि भिडिअखौ नाय अननानै आहा फेन्दासो मोनलायलायबाय आंना फेन्दासो मोनलायलायदों नायथारदो होमबा लोगोफोर नङाबा आंनि आथिंखौ नायनांगोनबो थांनो फैबाय नोंगौ मैया फाइनालि आंखौ लांफैबाय मानोना बेहा दिनै गारि भारा गैया नालाय ओंखायनो आरोखि आं फैयानोमोन मा फैयानोमोन फैया गयो नामा नों आं फैयानोमोन जबरदस्ति लिंहरो खामानि मावनायफोराव बुजिया खामानि आयना नायनाय खामानि बाहाय सादों दा बोरै खिउ जाबावगोन दे सानथामबा दिनै गाबोन समफोरसो सानथाम जायोमोन दिनै सानथाम बुधबार रबिबाराव खेवाखै बुधबार होनखादोंबा बुधबाराव बाय फिजियोथेरापिस्टआ हा अबे बे सानफ्राम फैयो एभ्रिडे डक्टर मौसुमि रय ओंखारद' नैबे बायद'आनो माने नैबेनो आंखौ ड्रेसिं खालामगोन आरो गारायखौ सुगोन नैबे बेडआवहाय उन्दुनोसै आङो बे बेडआव उन्दुनानैहाय सुगोन आंखौहाय स' आङो लोगोफोर अन्थाइखौहाय नोंसिनो देखायनो लादों अन्थाइया माबायदिमोन नै सुनानै दोनदों आरोखि आं अन्थाइखौहाय माबायदि अन्थाइ नायलाय नै बेनो आंनावहाय जादों आव नै एफा गिदिर गिदिर अन्थाइ नै थेथे होनलायबावसै नै देबा ओमफ्राय बेखौ आङो नै सेम खारोना बे अन्थाइजों नैबे अन्थाइजों सेम खानै माबायदि नाय लोगोफोर मानसिनाव माबायदि बेमार जायो नै लेरबा सब पेन्सिल बायदि बुंजायो नै बुस्थुआ सिङावहाय बोरैबा नै गेसाव सावनो एसे गेसाव साव नुयो आरो जा बायदि बायदि जानांगौ जाखायो बे मैला मैथा जानायजों जायो ना मायोथाय सिङाव गेसावसो नै गोसोमनो लोगोफोर ओरैबायदि गाज्रि अन्थाइया बोखावनानै नायबाय आं सिङावहाय नै गुरैथार आरो बुस्थुआबो सिङाव गोसोम गोसोम दंलायलायो आरोना नै ओमफ्रायहाय मोनथाम रोखोमनि दं सिङाव गोसोम गोसोम सायाव गोमो आरो सायाव गोसोमबाव गोरानो जेनेबा नारेंखल बिगुरफोर बायदि आरोखि ना ओमफ्राय गुरै स्मुथ जिनिसाहाय नै सिख्रेबनो हायो नै बेखि मानसिनि देहायाव थानानै साया जायोलै फैसा लोगोफोर माबायदि नै अन्थाइया बेनो आंनाव जादों साबधान लोगोफोर दैखौ मोजाङै लों नै हाथाइ बायदिबो जायो नै हाथाइ बायदि गोरलैलैनो नै हाथाइ बायदि बेबायदियाबो नै सिङाव गेसाव माने गुरैथार नै हामा माथा माबानाय बायदिसो आरो बुस्थुआ नै लोगोफोर फाइनालि बेसेबांबा गिदिर बेमारनिफ्राय आं बारग'बाय जाहाथे आं बेबायदि
बेबायदि गोरोन्थिखौ मावलाय बेनिफ्राय दैखौ आं मोजाङै लोंसिगोन दैखौबो आं लोंथारै नङामोन लोङोमोन थेवबाबो जानांगौ दं नालाय जाबाय आरोना माथो होनबावनो स' फैसायाबो थाङा नङा थांबाय गोगोमनो 70,000 थांबाय आरोना जायखिजाया मानसिनि जिउआ बासायबाय बेनो दोनोबा फैसायाथ' नोङो थांना थासान्दियाव फैबाय थांलाय फैलाया जाखायो मानसिनाव स' लोगोफोर आइरन दै लोंनाङा नै दैसाया लंथं जोंना दैसाया एरफैलाय दैसा लंथं दैसाया नै बाबा हेलौ गाइस दे हेलौ गाइस मामिनि चेनेलाव आं दैसा ब्रह्मखौबो खुलुमबाय दे बाबा नै दैसाया मबाइल नायनायाव स्टार्टार भिडिअ कल रायलायनायावहाय नोगोर नायखायो मबाइलखौ दैसायाबो बिराद खस्थ' मोनबाय जोंनियाहाय मानो होनना बुङोबा दाखालि अपारेसन जाखालि आंथ' ओंखाम जानो हायासै बिनि सिगांनिफ्रायनो आरो बिनि उनावबो जानो हायासै मिरि बिस्कुट मोननैल' जानानै थाबाय थानांनायना गाइखेरा ओंखारासै आरोना ओमफ्राय दाना जा खस्थ' मोनबाय गाइखेरबो लोङा गावबो माबाखौबो मा होनो लेक्ट'जेन बायदिसिना बायनानै लांदोंमोन बेखौबो लोङाना खस्थ' मोनबाय हामग्लिजोब्बाय गथ'आ ओमफ्राय नै दासो एसे बिमा जानो हाफिननानैसो फुंफिनबाय आंनि फिसाया नै हेलौ होन माने मबाइला नायसाबा हेलौ गाइस दै लों बयबो होन आंबो लोंगोन होन स' लोगोफोर आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ बाय बाय नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनगोन आरो लोगोफोर